बिथां रायजो राजा नोंथांमोन जायफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोननानै नायग्रा बिथांमोना जायफोरा दुखु मोनदों बिसोरनिसिम गेजेरावनो आङो बयखौबो गोरना गंख्लायनानै निमाहा बिग्रोयो। गोजोन्थों लोगोफोर, दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोखि ना। बे भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोना नुगासिनो दंखायो बा इन्ट्र भिडिअआव ससे नायनानै सिनायखाबाय। जोंहा बयजोंबो सिनायजानाय सानु केम्प्राइआ माने निमाहा बिदों आरोखि ना गावनि गोरोन्थिनि थाखाय। गोरोन्थियानो जाहैबाय दाख्लै जे जाबाय थादों भाइराल भिडिअनि सायाव आरोखि ना। सानु केम्प्राइआ गावखौ भाइराल खालामग्रा बा गुबुन मानसिफोरखौहाय माने बेबायदि हिंसा हिंसिखायनो जौगानो रोङाखै मानो रोङाखै बेबायदि अनेक खोथाफोरजोंहाय बुंदोंमोन आरोखि ना सानु केम्प्राइआ। ओमफ्राय दा गावनि गोरोन्थिनि थाखाय सिमान लादों आरोखि। ओमफ्राय दा गोबां मानसिफ्रा माने कमेन्टजों माबादोंमोन आरोखि ना, रायदोंमोन गाज्रि भाषा सानु केम्प्राइखौ बुंहरदों आरोखि ना। बुंनाया ओरैबायदि जादों माने सानु केम्प्राइआ जोंनि बड'लेण्डआव थायोबा स्टेटआ बदनाम जाबाय थागोन, ओमफ्रायबा जोंनि बर' हारियानो बदनाम जाबाय थागोन, नैबे खोथाखौ लानानै कमेन्ट लिरदोंमोन जानांगौ आरोखि ना। दा कमेन्टखौ लानानै सानु केम्प्राइआ दुखु मोननाय फोरमायदों आरो गाव जायखौ बुंदों बिसिनाव निमाहा बिनायखौ नुनो मोन्दों आरोखि ना। दा खोनानाय बायदिबा बुंनाय बायदिबा सानु केम्प्राइआ आरोखि ना जोंनि बड'लेण्ड बा जोंनि बर' जायगाखौहाय गारनानै दस्रा साइडआव बा गुबुन जायगायाव थासिगोन आरोखि ना। बेनो जाहैबाय बिनि अरुणाचल बर्डार, नङा होमबा लोगोफोर? अरुणाचल बर्डाराव थाहैसिगोन बड'लेण्डखौ गारनानै बेबायदि आरोखि ना। दा बुंदों बियो आरोखि ना जोंनि बड'लेण्डआव बा जाय जायगायाव आं थानानै बदनाम जायो, बदनाम बरसि जायोबा नोंथांमोना जे सानदों बेनो जागोन होननानै माने गावनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिदों आरोखि सानु केम्प्राइआ। दा आं बेखौ बुंनो गोसो जादों आरोखि ना। दिनैसिमाव सानु केम्प्राइआ गावनि माने मोजां बाथ्राजोंहाय भिडिअ खालामाखैमोन आरोखि ना, मोजां गुरै जानानै भिडिअ खालामाखैमोन। ओमफ्राय दिनै खेबसे बिनि गुरै जानानै भिडिअ बानायनायखौ आं दिनैहाय नुनो मोन्दों आरोखि ना। बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों फोरमायबाय आङो। नोंथांमोना नायलां बियो मा बुंदों आरो बबाव थांदों आरो सोरनि सायाव निमाहा बिदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन आरोखि दै लोगोफोर। नोंथांमोना नायदो, बुजिदो, कमेन्ट सेक्सनाव फोरमायदो आरोखि ना। आंनि भिडिअ नायगिरि बिथां रायजो राजा नोंथांमोन जायफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोननानै नायग्रा बिथांमोना जायफोरा दुखु मोनदों बिसोरनिसिम गेजेरावनो आङो बयखौबो गोरना गंख्लायनानै निमाहा बिग्रोयो। आरो जिथुखि दा भाइराल जाबाय थादों आरो बेनि सायाव आंबो फंनैसो गोरा बाथ्रा राव बाहायनाय जाहोना आङो रावखौबो गासैखौबो बाहायनो होननानै बाहायाखै। साफा सानै मानसिफोरनि थाखाय आङो फंनैसो बाथ्राखौ गोरा बुंनो गोनां जादोंमोन आरोना। जिथु भिडिअखौ भाइराल खालामदों बे भिडिअआ लिकआ बबेनिफ्राय जादों आंबो बे भिडिअखौ दङ होननानै आंबो मिथियामोन। नाथाय सैथो जे बेफोरबायदि सानसे समाव जालांदोंमोन आरो जानानै बे बाथ्राया जोबलांबायमोनबो। होमबाबो आंहा गिनाय मोनसे दंबाय थाखायोमोन आरोना। सासे नङा सासेनावथ' बे भिडिअआ थाथारगोन सानसे समबाबो बे बुस्थुआ बेरखांखागोन होननानै आं साननाय दंखायोमोन आरोना। ओंखायनो आं सानफ्रामबो एनिटाइम गिनाय भाब दंबाय थाखायोमोन आंनाव। होमबाबो आं दिनै दा बयबो रायजो राजाया नुबाय जेथिया माने जिथुखि नोंथांमोना हायोब्ला अननानै खनसेखौ निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय। आरो बबेबा डिस्ट्रिक्टखौ बदनाम खालामनाय एबा बबेबा डिस्ट्रिक्टखौ फाननाय आं दिनैसिम बेबायदि मोनसेबो डिस्ट्रिक्टखौ बेफोरबायदि गाज्रि रावबो बाहायफेराखै। आरो आं जेराव दङ बेयाव आं एसेबां गाज्रि माबाबो देखायाखै। आं बे जायगानिफ्रायबो आं गैलिया आरोना लोगोफोर। आं दा माने आं बे जायगायाव थालिया। माने आं जिथु जेराव जायगायाव दखान होयो बेबो जोंनि आसाम गोलैया आरोना, जोंनि अरुणाचलसो गोलैखायो। आरो नोंथांमोना आं थाब्ला जुदि नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआ गुबुंले जायोबा बा हारिया गुबुंले जायोब्ला नोंथांमोना जि सानदों बेनो जागोन। आं जेराव थायो जुदि गाज्रि थासारि सोमजियोब्ला इयुन जोलैया गाज्रि जालाङोब्ला आङो नोंथांमोननि लुगैनाय बायदिनो खालामनोसै। आरो आंनि माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोना दुखु मोनदोंब्ला आं बयनिसिमबो निमाहा बिनाय लाग्रोबाय लोगोफोर, जाहाथे रावबो उनाव बेबायदि जानाङा। माने बयबो
खालामनो होननानै खालामा आरोना गासिबो जाथायखौ माब्लाबा मिथिस'यैयावबो जाफ्लांलायलाङो आरो आं गावनि माबाखौ गोरोन्थिखौ आं एक्सेप्ट खालामनानै लाबाय गनायनानै लाबाय आरो नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि भिडिअखौ पाब्लिक खालामबाय थानो नांलिया माने उन्दै उन्दै गथ'फोरबो नायोथ' माने जोंनिफ्रायथ' जोङो आपल'ड खालामनानै खालामाखैमोन माखासे दावराव दावसि समावहाय बेखौ लोगोजों लोगो शेयार खालामनाय जादोंमोन आरो सोरबा गासिबो लोगोआथ' एसे थार नङा बे समाव माने मोनसे नङा मोनसे बाथ्रायाव नांलाय खमलाय जाबानो लोगोजों लोगो बेफोरबायदि बदनाम खालामलायनायाव थाखायो गावनि असेखौनो जों फोथायनो हायाबा जों मालाय लोगोखौलाय बोरैथो फोथायनो लोगो बेखायनो आं बयबो रायजो राजानिसिम आङो निमाहा बिबाय आरो जाहाथे आं उनाव भिडिअ बानायो बानाया आं आरो बे टपिकनि सायाव आं भिडिअ लाबोलिया आं नोंथांमोना जि बुङो आं बेखौनो आं सैसोनो हानाय जाहाथे इसोर आंनो बोलो होयो दायखौ मावबाय जेथिया सैसोनोबो हानांगोन माबाफोर दुखु मोनदोंब्ला आङो बयनिसिमबो निमाहा बिबाय लोगोफोर